ओरै ओइ खुन्था ओरै सिद्दा नैबे थिंगालनिखौ आं मावखांबाय ओरै नैबे सिद्दा बै खुन्था बे खुन्था दंबावो ओमफ्राय ओरैजायबो ओरै खुन्था सिद्दा नैबे खना मोनसेल' दंबावो आरोना लोगोफोर बे दाउखि नुदोंना नोंसोरो बे दाउखिखौ आङो सिबनो नागिरदों सिबनो नागिरदों माने सिबगासिनो दं आरो साफा जायो नै बिथिं आं सिबखांबाय ओरैबायदि बरिया साफा जाबाय दाउखौ बेबायदि साफायाव लाखिबाय थानो हायोबा थाब देरो लोगोफोर अनलि दाउखिल' बेयाव दाउखि मा होनो दंफां गुन्दैजों रानथाबनाय नै फुरा दाउखिनि एखेबारे हासार बियो माबानिफ्रायबो मा होनो गोबोरखि हासारनिफ्राय साबसिन हासार बियो दाउखिया नै दायो बेखौ आं बैथिंनिखौ साफा खालामजोब्बाय नै फुरा साफा ओमफ्राय साफा खामिया बेबायदि नै लन्द्राय नुदोंना नोंसोरो लन्द्राय दा बेखौ बोखांजोबगोन माबायदि बोखांदों माबायदि बोखांनायाव बेबायदि साफा जादों नोंथांमोननो खिथिनोसै आङो बेखौ मा होनो लोगोफोर बेखौ बेजों सालिदों लोगोफोर बेजों सालिदों ओमफ्राय नै बेखौहाय सालिगोन बेखौ जमा खालायग्रोना लागोन आङो जमा खालायना लायोबा ओमफ्राय खेबसेनो सालिनानै ओमफ्राय बस्थायाव सोसिगोन आरो नैबे बस्थायाव दा नैबेयाव सोदों नै बिदिब्ला आङो दा देखायलांबाय थानोसै आरोना नोंथांमोननो आं माखासेखौ देखायासै बांसिनखौनो आं खालामग्रोबाय होमब्ला आं मावग्रोबाय आरोना होमबाबो देखायासै आं नोंथांमोननो दायो आं देखायनोसै नोंथांमोना नायलांदो माबायदि मोजां मोनोब्ला लाइक मोनसे होनानै होबानो जाबाय लोगोसे कमेन्ट खालाम लोगोसे आरोबाव मा होनो आंनि भिडिअ'आव गोदानब्ला नोंथाङा अननानै साबस्क्राइब खालामनानै होगोन थुदो बिदिब्ला भिडिअ'खौ नायलांसै सुरुवात खालामसै थुदो हा दा दाउखि आन्थासो नै फुरा दाउखि आन्था गैला बेयाव नै बिदि गयो आरो बेबायदि फुरा दंफां गुन्दै आन्था थाबाय बियो नायलांबाय थादो न' लोगोफोर माबायदि नुदों मावथि नङाब्लाबो मावनांदो लोगोफोर मावथिथ' नंखाया अब्लाबो मावथि बायदि मावनानै देखायबाय आरो जाया मावथि
बिथांमोना गाज्रि मोननाङा आं मावथि नङाबाबो मावनानै देखायफ्लांबाय दंबावो एसेल'सै फोजोबसिगोन आं एसे गोजौ जाबोलायबाय बेयाव सालिनानै माबा दाउखि सालिनाया ओमफ्राय दा बेखौहाय मा खालामनांगौ ने फेनलानानै होनांगौ आरोना फेनलानानै होफिननांगौ दाउआ इयावहाय गेलेसिगोन आरो दा गेलेनो मोनबासो माने दाउआ साबस्रायो साइज जाबोयो आरो देरबोयो आरोना नङाबा आखा खम रासिगि जानानै थागोन बिराद मेङो लोगोफोर बिराद मेङो बेयावनो ओइथिंगालनिखौ दंबावो आरो नैबेनिखौल'सो खालामखांबाय दा ससेल'सै नैबे खना मोनसेल'सै नैबे मोनसे ओमफ्राय नैबे मोनसे नैबे खुन्थानिफ्राय इथिं ओमफ्राय नैबे खुन्थाया सिमा एकदम सिदा ओरै सिदा बै खुन्थाया नङा ओरैसो ओरै सिदाया बे सिदा आरो बिथिंनिया इथिंगालनिया खालामखांबाय इथिंनिया खालामखांबाय ओमफ्राय ओरै इथिंनिया खालामबायानो थाबावगोन आं खालामबायानो थागोन माने खालामबासो साफा जायो नालाय खालामाबा साफा जाया लोगोफोर खालामबाय थाबासो साफा जायो इलाय नै साफा जाबाय दा साफा नुदों दा नै साफा नुदों दा खालामबाय थानाय आं बेखौ खालामबाय थाबायना साफा जाबाय दा खालामाखै नै दाउखि गोनजा नै खालामाखै आं बेखौ नै खालामनाया माबायदि साफा वाव एक्सिलेन्ट नै दानाखौबो माबायदि होयो नै दैखौबो माबायदि होयो जाबाय थागोन आरो बिसोरो नायब्रा दाउआ बेसेबां साइसथ' बेसेबां बरिया नुयो नायलाय बरिया जाथावना नुखायो बालाखौ खामानियानो खामानि कारेन्ट बल नै हा नैबे जाबाय चार्जिं लाइट माने मोनाव कारेन्ट गैयामोन दा फोजोंना दोनबाय थादों आरोना दासो फैदों कारेन्टआ ओमफ्राय नै दाउफोरखौ नायदो देरबायलै लोगोफोर माबा बेंगलनिफ्राय फैनायाथ' बन्द' जादोंलै लोगोफोर मा होनो नों आं फिनाया एसे दाम मोनसिगोन आरो माने सिगाङाव 100 थाखा पार किल' 110 थाखा 100 थाइबा पार किल' बेबायदि फानहरोमोन आरोना दाथ' 135 थाखा किल' जाबाय आरोना आरो दा बेंगलनिया बन्द' जानाय हिसाबै दायो एखेबारे आरो बारायबावसिगोन आरो 40 थाखासिम थांसिगोन 40-50 थाखासो थांनो हागौ आरोना एबाराव जोंहा एसे प्रफिट थागोन आरो सिगांफोराव मा होनो बेंगलनि लाबोनायाव बारा इसिबां माने लाब थायामोन लोगोफोर दायोबा हले लाब थासिगोन खामानिया थाबाय थागोनलै लोगोफोर आं बेखौ फोजोबना लाग्रोनो दै लोगोफोर दसेनि उनाव फैबावगोन नै बेखौ साफा खालामनांगौ दंलै दे खना मोनसेल'सो दहाय माबायदि देखायनायमोनलाय ओरै ओइ खुन्था ओरै सिदा नैबिथिंगालनिखौ आं मावखांबाय ओरै नैबे सिदा बै खुन्था बे खुन्था दंबावो ओमफ्राय ओरैजायबो ओरै खुन्था सिदा नैबे खना मोनसेल' दंबावो आरोना गैला र' जाथारसिगोन लोगोफोर A few moments later जोब्बाय लोगोफोर जोब्बाय फाइनाल जोब्बाय नैबे खनायाल' दंथारोमोन बेबो जोब्बाय आं दा मा मावबावगोन नै बस्थाखौबो खाथेखांबाय लोगोफोर आरो नैबेखौबो खाथेबाय नैबे हले दानासो आदार दाउनि आदार
बेबो दाउनि आदार नैबेसो मा होनो दाउ फिसा बे दाउखि फ्रेस जानांसिगोन लेथ्रा जाबाय लोगोफोर माथो खालामनो आरो बेफोरबायदि मावाबानो उपाय गैया मावनांगौ लाइफआव आरो गोथाङै थासान्दि माबा मोनसे नङा माबा मोनसे मावनांगौ लोगोफोर थ' भिडिअखौ आंनि भिडिअखौ जोबजासिम जाया नायबाय आंनि गोसो सिंनिफ्राय गासैखौबो गोजोननाय जासिदों लोगोसे माथो दंबावोखाय भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै माबायदि मोनखो कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो लोगोफोर बाय बाय